जिउआव आंनो सोरबा सासे एसेबां दुखु होलांदों, दा आं दुखुखौनो मोनला। सोरबा आंनि गोसोखौ बायफ्लेहोब्लाबो आं जेबोखौनो मोनला। जिउआव आंनो सोरबा सासे एसेबां दुखु होलांदों, दा आङो दुखुखौनो मोनला। सोरबा आंनि गोसोखौ बायफ्लेहोब्लाबो आं जेबो दुखुखौनो मोनला। आंनि जिउआव ओरैबायदि गाज्रि जाथाय जाना थांबाय, आंनाव माबाफोर गाज्रि जाथाय जाब्लाबो आं जेबो गाज्रि जाथाय जानायखौनो मोनला, जेबो गाज्रि जाथाय जानायखौनो मोनला। गुबुन मोनसे शायरिया जादों, आं बायदि गोबां मानसि मोनगोन नों, नाथाय नों बिनि गेजेराव आंखौ मोननाय नङा। आं बायदि मानसि गोबां मोनगोन नों, नाथाय बिनि गेजेराव आंखौ मोननाय नङा। एसे सानै हयै आंखौ नागारबानो जाबाय, एसे सानै हयै आंखौ नागारबानो जाबाय। मानोना आं नोंखौ फिन नागिरबाबो मोननाय नङा। आं नोंखौ फिन नागिरबाबो मोननाय नङा।